तो माबोरै दं लोगोफोर नै जाबाय ready खाने के लिए ready wow जा गोथाव नुदोंना लोगोफोर नै जानो लुगैदों नामा बे मोनसेनिखौबो नांगौ ओइ ना बोथियाबो दङ मियानि फ्राय एखौ बाथोनाव लगायगोन बाब्राबनायखौ नायदो लोगोफोर नाय थाराबो नै बाब्राबबाय आयौ नायलाय हेलो एवरीवन गुड मॉर्निंग वेलकम बैक टू माय चैनल तो चलो आज के वीडियो को शुरू करते हैं लोगोफोर फैलायबाय मा हामनामायदो ना नै याव मा दोङो ररासि नाङा दै दैया नुवा नै मानि मोना हनै फिसा साया साहैबाय फिसाखौसो हानहरखादोंबा आङो हो फिसाखौसो हानहरखादों बे फिसा नङा दायो एलाय गोदोर हनै जाबाय जाबायबो बे मासे बेखौ डाइरेक्ट सोखासिगोन नै दायो थाराबो नै बाब्राबबाय आयौ नायलाय नै आयौ खैथा थुगोन माने ओइ गोदोर थाथसै माने बा जिबौ जिबौ ना फाय गाब्राबनायखौ नायदो लोगोफोर नाय एसे माबासो हायजादों गेसा मानो मोनामदों र' गेसा मोनामखादो मियानिया सावना लांसै दायो बिखौ ओमफ्राय बिनि उनाव धुमते बाथेनदे होनसै ना हा ओमफ्राय इथिं नेगासिनो नै मेमे होनलाय हा बेथिंजाय दं दालि इरा गुबुन न दालिलै दिनै दालि सावगासिनो गोथाव जानोसै दायो ना बोथियाबो दङ मियानि फ्राय एखौ बाथोनाव लगायगोन ना बोथियाखौबो बाथोनाव लगायगोन थै नाङा मानि माहालसो सावखांबाय लोगोफोर नै दायो सावखांबाय नै गोसोम सावखांबाय दायो टे होनसै बाथेनदे दुमते बाथेनदे होनसिगोन ओइलाय इयाव दोङो फानलु सावहरसिगोन दायो ना फानलु सावना लासिगोन सामब्रामबो सावजोबगोन सामब्रामखौबो सामब्रामखौ गोथां सोगोन औ सामब्राम गुफुर होनांगौ देनायाव लोगो मोनसिगोन गरमबाबो बार दं दिनै नै मावदो एसेबाबो दं आरो बारा मियानि बाथोना नै मियानि बाथोननो माबा मानो मोनलायो मियानि ना बोथियाया एदों दाजाबसिगोन दाजाबलाय दानख'लाय दायो साफा खालामना लासिगोन इखौ इदिहै नोङो ओमफ्राय बिथिंजाय नै माबागासिनो ओइ साला बिथिंजाय फानलुखौ एवगासिनो नानि खि जानो नामायदों बियो नै नानि खि जानो नामायदों इयो नायनानै खि खम गोथाव मोनजाबाय बियो ओइ मानसिनि सिगां नोंसो मोनजाग्रोदों गेन्द्रा सिगांखा आयाव बिबावदोंसो हनै आव मा गैला बे मोनसेनिखौबो नांगौ
दोंखायो नै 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 आया नै इनफु समाव दङ ना खरखन जादैफोराव खर'खौनो होबाय नै चलो देखते हैं अभी माबा दङ इयाव रेडी हो रहा है रेडी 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 जागासिनो देनो थाखाय बाथोन देनो थाखाय मोनसे बले मा गोमाखो मिथिया नोंहासो जा गोथाव नुदोंना लोगोफोर नै जानो लुगैदों नामा बेफोरजोंसो खामथाङो देना लासिगोन दे जल्दि जल्दि ना दे फानलु सामब्राम गुफुर एवना लाबाय एवनाय माखो बेथिंजाय होना हरबाय दाहार मस्ला दारि मस्ला ना दारि मस्ला आं उल्टाथिं जाबाय केमेरा लानाया उल्टाथिं थाबलांबाय गोसोम जायाखै थ' माबोरै दं लोगोफोर नै जाबाय रेडी खाने के लिए रेडी वाव नास्राय बाथोन नास्रायदों ओमफ्राय ना बोथिया सामब्राम ओइ ना गोरै सोरै तोरै गैया बेयाव जानोसै आरो दायो ना बेयावबोथ' जेबो गैया बे दालिल'खासो दै खिथिबाय ओमफ्राय जेबो गैला दिनै स' थेंक इउ दिनै भिडिअखौ नायजोबजासिम नायनायनि थाखाय टाटा बाय बाय